स्वरां बिथांखि बुली आमार सेल्फ हेल्प ग्रुप सकलक आर्थिक साहाय्य दियार आसनी जोआ बছर आमी घोषणा करिसिलो आरो এই বছৰৰ পৰা আমি আৰম্ভ কৰিছো আজি ৩৮০০ সেল্ফ হেল্প গ্ৰুপক ২৫,০০০ কোটি টকা দিয়া হৈছে আৰু নেক্সট ফেজত আৰু ৩৮০০ দিয়া হ'ব নেক্সট ফেজত আৰু ৩৮০০ আৰু দুটা ফেজ তিনটা ফেজ হোৱাৰ পিছত প্ৰথম ফেজ জুনে ২৫,০০০ পাইছিলে তেখেতসকলক আৰু ২৫,০০০ দিয়া হ'ব नोंथांमोननि गेजेराव आं जुदि मोनसे खौरां होनो नागिरदों नोंथांमोना एसेबाबो ससियेल मिडियायाव नुबाय जानांगौ बिनि सायावनो दिनै प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथाङा मा बाथ्रा बुंदों आं एसे नोंथांमोननि गेजेरावहाय थख' फोरमायना होनो नागिरदों जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबोद नायबानो जाबाय आङो डिटेल भाबै बुंगोन मानोना बिथाङा जे मैया जे बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मसलपुराव मोनसे बिथाङा गिदिर मोनसे प्रग्राम खालामनानै जे माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजोंहाय बिथाङा माखासे चेक रानदों माखासे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो आरो बिनि गेजेरजों मा होनो नागिरबावदों मा बिथांखिफोर दंबावो मा बाथ्रा फोसावदों आं बे गासैबो बाथ्राखौनो गासै डिटेल भाबै नोंथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामनो होननानै आं दिनै फैबाय स' बेनिखायनो आं खावलायगोन नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासे नायनो हागोन दा बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोरमोन माइनाव सोरां बिथांखि नाम होदों बिथाङा मानोना इलेक्शननि समाव बिथाङा जेनेखि प्रतिश्रुति होदोंमोन जे खोथा होदोंमोन जे मा मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो जे बिथाङा होदोंमोन जे 75,000 एबा 75,000 रां होगोन होननानै बिथाङा फोसावदोंमोन बै समाव इलेक्शननि जेब्लानाखि जादोंमोन अब्ला बे समाव आरोना दा बे प्रतिश्रुति होनायखौ बिथाङा दिनै दा बेखौ माबोरै होगोन होननानै दा बिथाङा मोनसे आसनि तयारि खालामनानै जे माइनाव सोरां बिथांखि होननाय मुंनि मोनसे आसनि खालामबाय आरो बेनि गेजेरजों दिनै गासै बिथाङा होबाय जे 3,800 माबा बिसांनो बिदिखौ 65टा 3,865 माने 3,865 बै गासैबो सेल्फ हेल्प ग्रुपनो बिथाङा गिबि खेलोमनि थाखाय एबा गिबि खेबनि थाखाय बेसेबां होदों होनदों बिथाङा होदों गासै 25,000 रांखौ माने 25 रां माने 25,000 रां आरोना बिनि चेकखौ बिथाङा दिनै बिलाइनानै होबाय मायाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मसलपुराव मैया दा बिथाङा फोरमायनाय बायदिबा बियो फार्स्ट फेज जागोन जे माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों जे गासै 3,000 मा होनना बुंदोंमोनलाय 865 जेनेखि सेल्फ हेल्प ग्रुपनो जिनेखि 25,000 कोटी रां राननानै होदोंमोन बियो सेथि खोलोब होनना बुंदों आरो नैथि खोलोबावबो होबावगोन गासै नैथि खोलोबाव होबावगोन बे एखे रांखौनो होगोन 25,000 खौनो होगोन आरो थार्ड खोलोबावबो होगोन जे थार्ड खोलोबावबो गासै मा होनना बुंगोन अब्ला एखे रांखौनो होगोन अब्ला गासै बेसेबां जाखो 75,000 जाहैसिगोन होनबा दा बेखौनो दिनै बिथाङा बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ फोरमायनानै होबाय जे माबोरैबा आइजो माहारिफोरखौ बिसोरनि संसार जानायाव बिसोरनि संसार खुंनायाव माबोरैबा बिसोरखौ राङारि अनसुंथाइ मदद होनानै जे गावखौ गाव जेनेबा गाव सुंथानि गेजेरजोंहाय माबोरैबा न'खर संसारखौ दैदेनलांनो हायो बेनि माखासे आदब खायदाखौ एबा बिनि माखासे मावनो हानायनि सुजुग सुबिदाखौ बिटिआर गभर्नमेन्टआ सानगासिनो दङ होननानै बिथां प्रमद बर'आ बुंदों आरो बिनि गेजेरजों बिथाङा बुंबावदों बेल' नङा जे महिलाफोरनि थाखाय जे मोनसे गटारि फार्म नङा होमबा गटारि फिगारि गटारि बिनि थाखायबो सानगासिनो दङ आरो बेफोरबायदि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बेफोरबायदि खामानिखौ मावनो थाखाय सुजुग आरो सुबिदा होगोन होननानै बिथाङा फोरमायदों जोबोर मोजांनि बाथ्रा जुदि खोथा होनाय बायदि मावफुंनांगोन मावफुङो ना मावफुङा बेखौ जों फैगोन समावसो जोंनो फोरमायनानै होगोन नङा होमबा लोगोफोर दा बेफोरबायदि मावफुंना होबाय थायोबा जोबोर मोजां जागोन मानोना भटार रायजो राजाफ्राथ' नोङो मोनखाया जेबो दा बेफोरबायदि एसे एनै जा हायो माखासे फिसा आसनिफोर खालामनानैब्लाबो रायजो राजाफोरनो एसेब्लाबो बिथांमोननि जिउ खुंनायावहाय राहा लामा दिहुननानै होयोबा जोबोर मोजांनि बाथ्रा आरो बिथाङा बुंबावदों जे माशरुम जे मैखुन जों गोबां माखासे जों मैखुन बानायनानै मैखुन प्रडाक्ट खालामनानै आरो बेखौ फाननानै गोबां माखासे रांखान्थियारि माने जों मुलाम्फा खालामनो हायो जोंनि इक'नमिकेलि जों ग्रथ जानो हायो दा बेफोर आयदायावबो बिटिआर सरकारा बिथांखि लागासिनो दङ होननानै बिथाङा फोरमायदों आरो बेखौ जेरैबाबो मावफुंगोन होननानै बिथाङा बुंदों आरो लोगोसे हेन्डलुमनि बेलायावबो बिथाङा मानोना हेन्डलुमनि गेजेरजों जोंनि दानाय लुनाय माखासे ट्रेडिशनेल जेखिनिखि आखुथायफोर दंमोन जे सि दानाय माने गावनो गोनां जानाय मुवा बेसादखौ गावनो दानानै गाननाय होननानै जों मोनदोंमोन गोदोनिफ्राय मिथिबोदोंमोन नाथाय दिनै जोंनि गामि ओनसोलाव जि दानाय एबा थार्डनि जेनेखि जि दानायनि साउन्डखौनो खोनाला दा बेफोर लासैनो खमिलांनो नागिरबाय दा बेफोरखौ माबोरैबा लाबोफिननो हायो एबा बिनि थाखायनो मा हेन्डलुमनि बेलायावबो बिथांमोना गोसो होदों होननानै बुंदों आरो बिनि गेजेराव लखपति महिलानि गेजेरजोंहाय बिथांमोना लखपति महिला माबा मोनसे आसनि बियो अल इन्डिया दं होनना बुंदों नाथाय बिटिआरआव बेखौ लन्च खालामगोन होननानै बुंदों बाट बिनि गेजेरजों आं बारा डिटेल मिथियाखै डिटेलै बिथाङा बुंथ'वाखै
जा बिनि गेजेरजों इन्डिभिजुवेल माने सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि होनायजों लोगोसे इन्डिभिजुवेल मानसिफोरनोबो बेखौ होनायनि माखासे पलिसि लागोन होनना बुंदों जायखौ होयोबा जायखौ मोनोबा बै एसे जेनोखि रां मोननायनि गेजेरजोंहाय बिथाङा फिसा मोनसे फालांगि खालामनानै बे फालांगिनि गेजेरजोंनो एसे एनै रां बुथुमनानै गावनि न'खर संसारखौ दैदेननो हानाय बेफोरबायदि माखासे जेन जानो हायो बेनि सुजुग सुबिदानि थाखाय बिटिआर गभर्नमेन्टआ बेफोरबायदि आसनिफोरखौ लादों होननानै बिथाङा फोरमायनानै होदों आरो बिनि गेजेराव बुंदों 15 आगस्ट खालि फैबाय थानाय जेनोखि 50 आगस्टआवहाय बिथांमोना सिआरसि मोनफ्रोमबो सिआरसिफोरखौ बिथांमोना मदद होनो नागिरदों कि जे माबायदि मदद होगोन बेखौ बुङाखै माने एसे माबा मोनसे मदद होनो नागिरदों जे बिथांमोना गुन उत्सवनि बेलायावहाय जेन माब्रैबा साबसिन खालामनो हायो शिक्षानि बेलायाव शिक्षाया सोलोंथाइनि बेलायाव माब्रैबा साबसिन जानो हायो आरो देग्लायनि बोसोरावनो माने मेट्रिक आनजादनि रिजाल्टआ जोबोद मोजां जादों नेक्स्टनि समाव बिनिफ्राय साबसिन जानो हायो नामा बिनि थाखाय मोनफ्रोमबो सिआरसियावहाय बिटिआर गभर्नमेन्टआ माबा मोनसे मदद होनो नागिरदों आरो 15 आगस्टआवहाय बेखौ बिथांमोना फोरमायनानै होदों आरो बेजों लोगोसे गिदिर मोनसे माबा जाहैबाय मा मोनफ्रोमबो जे बिटिआर हालामाव थानाय बिटिआर हालामनि मोनफ्रोमबो समस्तिनि गेजेरावनो बेसेबांनाखि बिसिडिसिफोर गैयाथों मानो बै बिसिडिसियावहाय साफा ग्रेजुवेट हिन्जावसाफोरखौ बिथांमोना एपइन्टमेन्ट होनो नागिरदों ग्रेजुवेट हिन्जावसाफोरखौ एपइन्टमेन्ट होगोन जानो हागौ बिनिफ्रायनो बिथांमोना डिजिटेल खामानिखौ मावनांगोन मानोना जों मिथिगौ दा मोनफ्रोमबो सेल्फ हेल्पथ' नङा मोनफ्रोमबो बिसिडिसियाव दिनै कम्पिउटार हरबाय प्रिन्टार हरबाय माने अनलाइन खामानि मावनो थाखाय दिनै हरदों नाथाय बैफोर खामानिया दिनैसिमबो जागायाखै दिनैसिमबो बे अनलाइन हरनाय जेनोखि प्रिन्टार हरनाय कम्पिउटार हरनाय बैफोर प्रिन्टारफ्रा सोरबा सोरनि न'आव गोदोनानै दं सोरबा प्राइमारिनि फिसिनि न'आव गोदोनानै दङ खिन्थु बै कम्पिउटारफ्रा प्रिन्टारफ्रा दिनैसिमबो खामानियाव बाहायजायाखै मानोना बेयो सोरनिबा न'आवसो गारसिनानै दङ बेखौ आं दिनै मिथिनो मोननाय जादों आरो स' दुखुनांथाव बाथ्रा बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ माने अनलाइननि गेजेरजों एबा माखासे टाइप खालामनांगौ माबा मोनसे बुनांगौखौ जेन गावनो बुनानै बुनो हायो एबा गावनि मानसिफोरनो बुनानै बेखौ मावफुंनो हायो बिनि थाखाय सुबिदाखौ हरदोंमोन बाट दिनै बेखौ मावफुंनाय जायाखै सोरबा सिआरनि न'आव सोरबा प्राइमारि प्रिसिनि न'आवसो बे कम्पिउटारफ्रा दङ होननानै मिथिनो मोननाय जादों आरो दा बेफोर दुखुनांथाव बाथ्रा दा आं बिराद मोजां मोनदों कि मोनफ्रोमबो बिसिडिसियाव साफा हिन्जावसाफोरखौ जे एपइन्टमेन्ट होगोन स' जोबोद मोजां थेंक इउ आं बिटिआर गभर्नमेन्टसिम साबायखर बावदों आरो बिनि गेजेरावहाय फैबाय थानाय समफोराव बिटिआर गभर्नमेन्टआ थासारि आरो सम बोथोरजों गोरोबनानै मोजां माखासे आसनिफोर तयार खालामनानै बिटिआर हालामनि गासैबो नोगोरारिफोरनो माब्रैबा मदद होनो हायो एबा रांखान्थि बिथिङाव आरो न'खरखौ दैदेननायनि बिथिङाव माब्रैबा डेभेलप खालामनो हायो बेनि सायावहाय मोजां मोनसे आसनिफोर तयार खालाम लन्च खालामगोन होननानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ मैया जेनोखि बाक्सा जिल्लानि मुसुलफ्राव थानाय जे माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों जे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जे फैसा राननानै होदों 25,000 चेक जे बिनि गेजेरजों बिथाङा डिटेल्स भाबै फोरमायनानै होदों स' जोबोद मोजां मोनदों आङो आरो बिदिनो खोथा होनाय बायदि प्रतिश्रुति होनायखौ जेन मोगथां महराव मावफुंनानै दिन्थियो अब्लासो जे मिथिगोन जे सासे माने मा होननानै बुङो बेखौहाय मोजां लिडार होननानै दैदेनगिरि होननानै मिथिनो हागोन आं बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनानै बे आयदानि सायाव भिडिअ बानायनायखौ आं एसेखिनियाव फोजोबबाय लोगोफोर थेंक इउ